रामकुमार साव आंखे दै फाइजाया हिने ओलखे रामकुमार सागा दै फाइजा निहिंनो रुटु खांगे निहिंनो बिथिसारि बुथांलाय हिने सावो हाय हिने तफान आनि बुखाया संमाया आनि बुसा मियान जरा माइसेया जे माइसंमानि फुंगो माइसंमानि जे माइटा गटंखौ माइ गोसां माइ तैसाया काबै बुमानसे काब काबै दंगो हाय हिने बुखाया संमाया ताबक बुखा बुसानि माया जालबाय आं दंमालिया बिथिसाइसे थिना मुसुक सगां हायनो हाय बुसाबतै खिबियै खालायजावखा सिकांगसे वाइसा खारलाय मानजागै गुवाहाटीनि रम्बwi तुबुजांमानि कमला किरण त्रिपुरानि हिक बिना सांमा बाय रामकुमार देबरमा फिया मिया 17 जुन सालमारिव हायनो हाय बिना सांमा बाजार हाटी इंना हनै थांमानि नगो सकाइलिया आं रामकुमार बायनो तेवैसा फाइका हनै बुसाइनो शहरमानि कक्रमा यांखे बुसाबतिबो सिराय सिरायमां बुमा बुफा करै तङै मान्या हेकबा बुमा करै तङै मान्याखौ ताबुकबो बेलायनो काबलायमां हपंमा थलायो अबायनो बुसानि मकलनि मुक्तिनो नुगै बुफा कमला किरण त्रिपुरा लासिफानो लासिया खलायै खा तङै मानलिया बिहिक बिना सांमानो जे नुगै तंनाय तेवैसा रम्बwi तंनान बागै लुकुरंनो कक्कजारका जे नुगै रम्बwi तंनाय रक जिनि स्क्रिनो ककदु नाम्बार जागा साहरनानि बागै लुकुरंनो कक्कजारका हाके तामसाका नायनारि सिनेमाफुलि बिसिंतै हाइन हाय ताइसा ससियेल मिडिया मा फाइका आनि बिहिक सिकां पुरो रामकुमार बाय खालमानि इंगे तेराटारि खालै थांगो इंगे रुटुगै नायमानि यां जतो जागा रुटुक सका मानलिया इंगे लास्ट गुवाहाटीनि बरक फुन खलायै गुवाहाटी थांनि मानिख्या माने रम्बwi ति फाइका रम्बwi ति फाइमानि यागुलो नगो काहाम करं खेना जतो बुसा बाय काहाम करं के फाइ तंखा तंमानि यागुलो मिया 17 तारिख मिया थांगो बाजारो बेरमान मसर नानानि थांगो इंगे मुइरक थानानानि थांगो आनो साइकेलांगो माइ किसा संगै तंदि हिने आं दाटिनो फायनो हिने हिंगे सामानि यागुलो बाजार थांगा बाजार थामानि बिनि यागतो मबाइल करै हिंगे आन बुकरा जो फाइजाक मासलि बाजारो हिंगे बिनि आरो कल खलायका हिंगे 10 टाओ जेमन रां दहका रां 1200 हिंगे बेरमान मसर फाइतलांदि हिने नगो जतो क्रस फाइतलांदि हिने हिंगे नंनि तिलांजाक 500 हिंगे रहका हिंगे आन बुकरा जोंनो फुन खलायका फुन खलायमानि बखे नगो 6 टइका हिंगे ताम नगो सफाया हिने हिंगे थाङै रुटुगै नायखां थाङै रुटुगै नायमानि यागुलो साव आं रामकुमार बाय फाइका हिने हिंगे रामकुमार साव आंखे दै फाइजाया हिने ओलखे रामकुमार सागा दै फाइजा निहिंनो रुटु खांगे निहिंनो बिथिसारि बुथांलाय हिने सावो हाय हिने तफान आनि बुखाया संमाया आनि बुसा मियान जरा माइसेया जे माइसंमानि फुंगो माइसंमानि जे माइटा गटंखौ माइ गोसां माइ तैसाया काबै बुमानसे काब काबै दंगो हाय हिने बुखाया संमाया ताबक बुखा बुसानि माया जालबाय आं दंमालिया बिथिसाइसे थिना मुसुक सगां लुकुरंनो जतन कयो हानि लुकुरं माया गोनां दंनो बरंनो जे जागा नुफुनो किसा रमै सागन जादि आनि ककदुं नाम्बार रैरो नाय